गिबियावनो बयखौबो बरायबाय। दिनै आङो माबोरै खन्थाइगिरि जानो हायो बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंगोन। आरो जुदि खन्थाइगिरिबो जानो हाया अब्ला माबोरै खन्थाइ जानो हायो आं बिनि बागैबो बुंगोन। गिबियावनो आं बुंगोन आं खन्थाइगिरि नङा आरो खन्थाइबो नङा। थेवबो माबोरै खन्थाइगिरि जानो हायो आरो जुदि खन्थाइगिरि जानो हाया अब्ला माबोरै खन्थाइ जानो हायो बेखौ आङो बुंगोन। थुनलाइनि बाथ्रा सावरायनो थाङोब्ला जोङो बेवहाय माखासे बाहागो मोनो, जेरै खन्थाइ, रायथाइ, सल' मोनो जोङो, बिनिफ्राय जों मोनबावो थुनफावथाय। आरो बेफोरनि मादाव बयनिख्रुइबो गोब्राबसिन होननानै जोंनि थुनलाइ बिजिरगिरिफोर बा थुनलाइ सावरायगिरिफोरा खन्थाइखौ बुंदों। मानोना खन्थाइया एसेल' सोदोबजोंनो गोबां बाथ्रा बुङो। बेयो एसेल' सोदोबजोंनो गोथौ ओंथि बियो फोरमायो। बेनि अनगायैबो खन्थाइयाव थायो आयदा, थिम, बेनिफ्राय बेवहाय थायो गहेना, स्टेन्जा थायो बेवहाय खबाम थायो। बेनि अनगायैबो माखासे खन्थाइगिरिफोरा खन्थाइयाव सिम्बलिक बाहायो, नेरसोन बाहायो। आरो बे नेरसोना जायो गावारि आरो बयबो बुजिनो हानाय पाब्लिक। बे पाब्लिक आरो प्राइभेट सिम्बलिक बाहायनायनि थाखाय जोंनि थुनलाइ बिजिरगिरिफ्रा खन्थाइखौ बिजिरोब्लाबो बेवहाय एसे बिजिरस'नो हाया बा बुजिस'नो हायामोन। आरो बिनि जाउनावनो खन्थाइया जायो बयनिख्रुइबो गोब्राबसिन आयदा। बेखायनो बिथांमोनहा खन्थाइखौ बयनिख्रुइबो गोब्राबसिन आयदा होननानै बुंदों। जों नुनो मोनो गोबां मानसियानो खन्थाइगिरि जानो लुबैयो। गोबां मानसियानो दिनै खन्थाइगिरि जानो लुबैनानै खन्थाइ लिरस्लिंनाय बा खन्थाइ लिरनो सोलोंनायखौ जोङो नुनो मोनो। जाय खन्थाइगिरि जानाया गोरलै बाथ्रा नङा। दिनै जों मुलुगाव जेसेबांनाखि गिदिर गिदिर खन्थाइगिरिनि मुंखौ जों खोनायो, जेसेबांनाखि गिदिर गिदिर जों खन्थाइगिरिफोरखौ जोङो नुदों, बिथांमोना खोब गोब्राब नाजानाय आरो गोब्राब जुजिनायनि गेजेरजों बिथांमोना खन्थाइगिरि जानो हानायखौ जोङो बिथांमोननि जिउ खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोनो। जों मिथिगौ मुलुगदांखा बा मुलुगनाङै मिथिजानाय भारत हादरनि सासे खन्थाइगिरि, बिथाङा जादों रबीन्द्रनाथ ठाकुर। बे रबीन्द्रनाथ ठाकुरा गोरलैनो खन्थाइगिरि जानो हायाखैमोन। बिहा उन्दै समनिफ्रायनो खन्थाइनि फारसे बिराद मोजां मोननाय दंमोन। बियो उन्दै समनिफ्रायनो बिराद खन्थाइ लिरोमोन। बे खन्थाइ लिरनायनि गेजेरजों बिथाङा खोब दिनैबो लिरो, गाबोनबो लिरो, बेबायदिनो लिरै बिथाङा खोब गोबां खन्थाइ लिरदोंमोन। दा बिथांनि खन्थाइफ्रा ओरैबायदि खन्थाइ, सरासनस्रा बिनि खन्थाइखौ जोङो फरायनो मोजां मोनोब्लाबो नाथाय बिनि खन्थाइयाव सरासनस्रा बाथ्रा नङा, बिनि खन्थाइयाव थौले नङा। बिनि खन्थाइया जोबोद गोथौ आरो बिनि खन्थाइया ओंथि गोनां। बिनि खन्थाइफ्रा गोबां रहस्य बा गोबां ओंथि हाबनानै दङ, जायनि थाखाय बिथाङा खन्थाइ लिरनानैनो मोनसे समाव सारा एसिया हादोरमानि मादावनो बिथाङा गिबिसिन नबेल बान्थाखौ मोननो हादोंमोन। जायनि खन्थाइनि मुङा जादों गितानजलि। बे गितानजलिया बिथांनि खोब बेसेबांबा बेसेन गोसा बियो सोरजि। बेबायदिनो जोङो नुनो मोनो गोबां खन्थाइगिरि जेरै उइलियाम शेक्सपियार, जन किट्स, रबार्ट फ्रस्ट, उइलियाम वर्ड्सवर्थ, बेनिफ्राय दङ दान्ते आलिगिरि, बेनिफ्राय दङ अमर खयाम, बेनिफ्राय दङ ओरैजाय भारतआव सर'जिनी नायडूमोन। बेनिफ्राय गुबुन गुबुन जोङो खन्थाइगिरिखौ जोङो मोननो हायो। बिथांमोना खोब गोब्राब नाजानाय, गोब्राब बिद्दा, बिथांमोना खन्थाइनि फारसे गोबां सोलोंनायबो दङ। बिथांमोना सोदोबखौ माबोरै बाहायनांगौ, माबोरै गहेना बाहायनांगौ, बाथ्राखौ माबोरै बुंनांगौ, बेफोरबायदिखौ बिथांमोना खोब मोजाङै रोंगौमोन। आरो बे रोंनायनि गेजेराव बिथांमोना सोलोंग्रोदों। बेखायनो बिथांमोना खन्थाइगिरि जानो। जों नुयो जोंनि आथिखालनि बर'फोरनि गेजेरावबो जोङो गोबां गेदेमा जों खन्थाइगिरि नुबाय। जेरै रुपनाथ ब्रह्ममोननि बाथ्रा जों मिथियो, कमल कुमार दङ, मदाराम ब्रह्म, सतिश चन्द्र बसुमतारी, ओरैजाय ब्रजेन्द्र कुमारमोन थाबाय, अनिल बर', अनजु, बेनिफ्राय दङ ईसान मुसाहारिमोन, प्रमद चन्द्र ब्रह्म, बिथांमोना खोब जोबोद मोजां मोजां खन्थाइ लिरदों। नाथाय दिनै बिथांमोनखौ नुसेयावबो जोङो दिनै जोंनि उन्दैफ्रा खोब खन्थाइ लिरनायाव जों एसे लेहेम बा खन्थाइनि माखासे बिद्दा गैयैखौ जों नुनो मोनो। बिथांमोना सरासनस्रा लिरो, गावसोर जा मोनदाङो, जा बुजियो बिथांमोना बेखौनो लिरो। नाथाय खन्थाइया ओरैबायदि जानांगोन बियो जाहाथे बयनिबो गोसोखौ बोनो हायो, बयनिबो गोसोखौ एट्राक्ट खालामो। बेखायनो खन्थाइया
जादों थुनलाइनि माखासे बाहागो जेरै रायथाइ सल' सल'मा बेफोरनि मादाव खन्थाइया जादों बयनिख्रुइबो बुजिनो गोब्राबसिन जिहेथु मा खन्थाइयाव एसेल' बाथ्रा थायो एसेल' सोदोब थायो थेवब्लाबो बे एसेल' सोदोब एसेल' बाथ्रानि गेजेरजोंनो बेवहाय गोबां ओंथि फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो सोरबा सोरबा बुङोदि जोंनि बिजिरगिरिफ्रा सोरबा सोरबा बुङो मोनसे सल'मा बा मोनसे रायथाइनिफ्रायबो मोनसे खन्थाइया बेनिफ्राय बांसिन बाथ्रा फोरमायनो हायो बा गोथौसिन बाथ्रा बियो बुंनो हायो बेखायनो खन्थाइया गोब्राब आरो खन्थाइ लिरनायाबो गोरलै बाथ्रा नङा आरो बेखायनो जों बुंनो हायो खन्थाइगिरि जानांगौआबो गोरलै बाथ्रा नङा थेवबो जोङो खन्थाइगिरि जानो लुबैयो आरो खन्थाइगिरि जानो लुबैनायनि मादाव जोंहा थानांगोन माखासे रोंगौथि खन्थाइया जादों मोनसे गोसो फोजाखांनाय बेयो गोसोनि माखासे आबेग इमोसनेल गोसोनि माखासे मोन्दांथि एक्सपिरियेन्स बेफोरजों जों खन्थाइनि बाथ्राफोरखौ बुङो बा खन्थाइखौ जोङो लिरो बेखायनो जोंहा खन्थाइ लिरनो थाखाय गोसो गोख्रों जानांगोन जोंहा गोबां साननो हानाय बा गोबां बुजिनो हानाय बा गोबां गोसोनि बोलोआ खन्थाइ लिरनो थाखाय जोंनिहा थानांगौ बेखौ जोङो मोनदाङो बेनिफ्राय जोङो खन्थाइगिरि जानो सानो नाथाय खन्थाइगिरि जानो हाया थेवब्लाबो जोङो ओरैबायदि जानो हायो जुदि जोङो खन्थाइगिरि जानो हायाब्लाबो जोङो खन्थाइ जानो हायो जेरै जों नुनो मोनो जिसु खृष्टआ जोनोम जानायनिफ्राय थैजासिम दोंसेबो खन्थाइ लिराखै दोंसेबो रायथाइ लिराखै बेयो थेवबो बिथाङा दोंसे खन्थाइ मानो दिनै बिथांखौ लानानै बिथांनि थाखाय दिनै मुलुगनि मानसिफ्रा दिनै सानफ्रोमबो खन्थाइ लिरो सानफ्रोमबो दिनै मेथाइ रोजाबो बिथांखौ बाख्नायनानै बिथांनि गुनखौ रायखांनानै बिथांनि जिउ खौरांखौ फोरमायनानै दिनै खन्थाइ लिरनाय सल' लिरनाय मेथाइ रोजाबनायखौ जोङो खोनानो मोनो बिनि बायदिनो जोङो बे माखासे गेदेमाफोर जेरै महात्मा गान्धी हजरत महम्मद गौतम बुद्ध नेलसन मेन्डेला बिनिफ्राय मादार टेरेसा बिथांमोना खन्थाइगिरि नङामोन थेवबो बिथांमोनखौ लानानै दिनै गोबां खन्थाइ लिरनाय गोबां रायथाइ लिरनाय गोबां मेथाइ रोजाबनायखौ जोङो नुनो मोनो थ' बेखायनो जोङो बिथांमोन बायदि जुदि खन्थाइ जानो सानो अब्ला जोङो समाजनि थाखाय जों खामानि मावनांगोन हारिनि थाखाय जों खामानि मावनांगोन हादोरनि थाखाय खामानि मावनांगोन बयनिबो थाखाय जों मददगिरि बा थुलुंगागिरि बा गोसोखांजाथाव जानाया गाहाम ओंखायनो जोङो जुदि खन्थाइ जानोब्ला जोङो खन्थाइ लिरजासे बा खन्थाइ लिरजानाय जोङो बेबायदि गुननि जोङो बिगोमा जानो हानाया गोनां